बेवहाय बिथांमोननि जितु गणेश कछारीनि दैदेननायावनो जादों बिथाङा जों गामियाव खाना जाफायदों सानै न'खरनै न'खरथामसो सापर्ट दङ आरो बेखौ लानानै बिथाङा खामानि मावदों बिनि गुन्डागिरिखौ बाहायदों आरो बेवहाय आंनि न'आव माने फ्लेग दैखांदो बियो माने गावनो फैनानै बेवहाय गाव माने 3 सकाव थादो बिनि उनाव गाव माने दैखांदो आरो बिनि अनगायैबो बे लामाजों आंनि हाबलाय ओंखारलायाव गेट बानायदों बे मा इंगित बुजायदों जे बिथाङा जे फैबाय थानाय समाव जोंजों जे माने नारा नाथा मोजां भाबै जुजिनाया बेलेग खोथा खिन्थु बियो हिंसानि लामायाव लादों बेखौ आं माने सानदों ओंखायनो बिथांखौ माने पुलिस प्रशासना फैदों आरो बिथांखौ जों दाबि जनायदों जे बिथांखौ गणेश कछारीया जिथिया फायदों आरो खाना जानानै बेखौ खामानिखौ मावदों बिथांनि नेतृत्वआवनो जादों ओंखायनो बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै आङो माने एसडिसि आरो माने सिभिल एसडिअ आरो आङो माने पुलिस प्रशासनखौ जनायदों गैयामोन आं गुबुन साइडआव माने जोंनि कर्मिफोरजों एसे सावरायहैबाय थादोंमोन बे समावनो बेबायदि खामानिखौ मावनानै गालांदों मानो बुंनो हाया जानो गणेश कछारीयानो फैदों बे गामियाव आरो गणेश कछारीयानो थुदों बिखौ बिनि नेतृत्वआवनो बे बुंनाय थिननायनि थाखायनो गणेश कछारी थिननायखायनो बेबायदि थुदों जोंहा बबेबा लामायाव माने गेट होनांगौ फ्लेग थुनाय बेयाव जेबो बुंनांगौ गैया पिडब्लिउडि लामायाव थुबा माने रायजोनि लामायाव थु जोंहा बेबायदि बुंनांगौ जेबो गैया खिन्थु बिथाङा बे जे आंनि न'आव आरो आंनि थांलाय फैलायनि बे केन्डिडेटनि बे गामियाव जिथु माने गेट थुनानै गालांदों बे बिराद माने इलेक्सननि जि माने सिस्टेम बेखौ माने भायलेट खालामदों आरो बिनि थाखायनो बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ दादागिरि गुन्डागिरि बे सोलिनाय नङा आरो बिनिखायनो जों बुंदों जे इउपिपिएल दोलोनिफ्राय जे बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो हायोब्ला बिनिनो माने नमिनेसन गथायनायखौ केन्सेल खालामनो नांगौ बेबायदि मानसिया थास्लायस्लाय मोजां मानसि माने केन्डिडेट जाना थानाया मोजां माने दिनैनो दानो होनो थांगासिनो दं आङो एफआइआर होगोन बिनि सायाव খুবেই আমাৰ মানে এটা বেয়া লাগাৰ মানে পৰিৱেশ মানে সৃষ্টি হৈছে বুলি ক'ব পাৰোঁ যিহেতু এই বিটিএডিত যি ইলেকশ্যনৰ মানে এটা প্ৰভাৱ পৰি আছে নিৰ্বাচনৰ প্ৰচাৰ প্ৰভাৱ পৰি আছে খুব সুন্দৰকৈ প্ৰতিটো সমষ্টিতে খুব সুন্দৰকৈ মানে কি হয় নিৰ্বাচন প্ৰচাৰ চলাই আছে ইতিমধ্যে যি 29 নং শুক্লা সভাৰ সমষ্টিত আজি 22/10/2020 আজিৰ দিনত বিপিএফৰ কৰ্মীসকলে আহি যে 29 নং শুক্লা সভাৰ সমষ্টিত ইউপিপিএলৰ প্ৰাৰ্থী প্ৰদীপ নাৰ্জাৰী তেখেতৰ বাসগৃহত তেখেতৰ ঘৰত আপোনালোকে চাই লওক তেখেতৰ ঘৰত এইটো তেখেতৰ ঘৰ হয় এই ঘৰতে মানে কি কৰিছে ফ্লেগ মাৰিছে অকল তেখেতৰ ঘৰতে নহয় তেখেতে যিটো মানে কি হয় মানে আহে সেই ৰাস্তাটোত সন্মুখতে কি কৰিছে পতাকাৰে একেবাৰে এখন গেট বনাই দিছে এইটো একচুৱেলি কি ইংকিত দিব বিচাৰিছে এইটো খুবেই মানে এটা মানে আমি বেয়া পৰিৱেশ বুলি ধৰিছোঁ তেখেতসকলে সুন্দৰকৈ মানে তেখেতৰ যিটো মানে নীতি নিয়ম সিহঁতে মানে ফ্লেগ হওক বা কিবা নিৰ্বাচনৰ প্ৰচাৰ চলাই যাওক আমাৰ ক'বলগা একো নাই সকলোৱে নিৰ্বাচনৰ প্ৰচাৰ চলাই আছে কিন্তু যিটো মানে এটা বেয়া ইংকিত বুলি ক'ব পাৰিম সিহঁতৰ কি মানে এইটো কি ক'ব বিচাৰিছে ৰাইজক যিহেতু মানে কি হয় এখন পতাকা নিজৰ মানে কি হয় ইউপিপিএলৰ পাৰ্টি মনোনীত প্ৰাৰ্থী প্ৰদীপ নাৰ্জাৰীৰ ঘৰত মানে কি হয় মাৰি থৈ গৈছে আমি প্ৰশাসনক ইতিমধ্যে মাতিছোঁ প্ৰশাসনে উপস্থিত হৈছে আমাৰ মাজত প্ৰশাসনে এখন পতাকা উলিব মানে কাৰণে চেষ্টা কৰিছিল এইটো আমি মানি লোৱা নাই তেখেতসকলে যিসকল কৰ্মী মানে ইয়াত মানে এইটো কাম কৰিছিল তেখেতসকলে আহি খুব সুন্দৰকৈ আমাৰ মাজত মানে সকলো মিলাপ্ৰীতি আছে আমাৰ মাজত তেখেতসকল খুব সুন্দৰ উলি কাৰণে ইয়াত উলি দিব লাগে আৰু আমাৰ মাজৰ পৰাই এটা ভাল বাৰ্তা তেখেতসকললৈ নিশ্চয় যাব बे समाव जोङो जोंनि 29 नং शुक्ला सेरफां समष्टिनि बिजाथि बिथां प्रदीप नार्जारीनि न'आव दंफैयो दिनैहाय जोंनि शुक्ला सेरफां समष्टिनिनो बिपिएफ दोलोनि मानगोनां बिथां गणेश कछारी बिथांनि दैदेननायावनो दिनैहाय मोनसे अगणतान्त्रिक मोनसे हाबाफारि बिथांमोना मावनानै थांबाय जेरावहाय बिथांमोना केन्डिडेटनि बे न'सुङावनो न'आवनो सिथ्लायावनो गावसोरनि फ्लेगखौ बिरहोनानै बेवहाय गलांदों थुनानै गलांदों आरो बिनि सोलायैबो बिथांमोना जाय लामाजों केन्डिडेटआ अराय थांलाय फैलाय खालामो बे लामाजोंनो बिसोरो फ्लेगजोंनो गावसोरनि फ्लेगजोंनो मोनसे गेट बानायना दोनदों जेरावहाय बिथांमोना बे फ्लेगखौ बानायनायनि खुनु मोनसे गोनांथियानो गैया दिनैहाय जों बुंनो नागिरदों जे बे फ्लेग बानायनायनि गेजेरजों गाबोनो जुदि सोरबाया बेखौ
थामथि सुबुङारि गोहोआ जुदि सोरबाया बेखौ गाबोननो सेफायनानै गालांबा जोंनि गेजेराव मा मोनसे थासारि सोमजिगोन बिथांमोना बेखौ साननो हायाखै नामा दिनैहाय गणेश कछारी बिथांखौ जों बुंनो लुबैदों जे बिथांमोना दिनैनि जि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय मोजां थासारि बिथांमोना लुबैदोंना लुबैयाखै दिनैहाय 40टा समस्तियाव जोङो नुबोदों जेरावबो मोजां मोनसे माने इलेक्सननि फोसावदिंनाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो जोंनि सुक्लाय सेरफाङावबो बेबायदिनो मोजां थासारिया सोलिबाय थादोंमोन फोसावदिंनाय हाबाफारिया खिन्थु दिनैहाय बिथांमोना जि मोनसे आखु दिन्थिबाय बे आखु दिन्थिनायनिफ्राय जोङो बुंनो लुबैदों जे बिथांमोना थारैनो मोजां मोनसे थासारिखौ लुबैयाखै दा बिनिखायनो जों फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ सांग्रांथि होदों जाहाथे बेबायदि हाबाफारिनिफ्राय बिथांमोना गोजानाव थायो आरो दिनैहाय जोङो बुंदों दिनै बिथांमोना जेरैबायदि बे बिजाथिनि जि लांगोनायाव न'आव बे फ्लेगखौ थुफैदों बिथांमोना गावसोरनो फैनानै बे फ्लेगखौ माने बोखारफैनांगौ जोङो गोख्रों रावजों बिथांमोनखौ सोंखारिदों बिथांमोना फैयागौमानि जोङो दिनैहाय प्रखाखनखौबो जों बेखौ फुनो होनाय जायाखै बिथांमोना गावसोरनो फैनानै बेहाय कमप्रमाइस खालामफैनांगौ होननानै जों बुंदों प्रखाखना माबाफोर फोरमायदों नामा बे फ्लेगनि बिखय प्रखाखना गावसोरनि आयेन बायदियै गावसोरनि खामानिखौ मावलांगोन होननानै बुंदों आरो बे फ्लेगखौ फुनो नागिरदोंमोन खिन्थु दिनैहाय जोङो बुंदों जे बे समाव बिथांमोना जेरैबायदि थुनानै थांफैबाय बेबायदिनो फैनांगोन होननानै जोङो प्रखाखनखौबो खावलायनाय जादों